जे बिटिआरनि एमअएसआव सागान होनाय रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिमबो जेलाव दङ नोंथाङा मा सानदों होननानै बिथांखौ कुइसन खालामदोंमोन बे शाहजाहान आलिया इउपिपिएलनि केन्डिडेट मथंगुरि समस्तिनिफ्राय अब्ला प्रमोद बर'आ बुंबायनो सिदा सिदा नोंथाङा सासे जेननाय व्यक्ति नों सिरि था जेलाव जायफोरा दङ बिसोर जेलावनो थाथों आरो जेलावनो सेवथों होननानै बिथांनो फिननाय होदों प्रमोद बर'आबो सासे गुन्दागारिसो बियो मोनथिबाय बे गुन्दानारिसो बियो जोंनो बेखौ प्रमोद बर'नि ब्लबेटखौ जोंनो नाङा बिटिआर सुक्तिया दिनै एनडिपिएलआव सागान होआखै दुलाराय बर' फरायसा आफादाबो सागान होदों बिथांमोनाबो सारेन्डार जादों सरकारजों माखौ होनानै सारेन्डार जादों गोबां बर' रायजो राजाफ्रा दिनैसिमबो मिथियाखै आरो जेब्ला मोनफैजोबगोन 100% बर' रायजो राजाया अब्ला बै समाव प्रमोद बर'आ जोंनि जायगायाव जायगा थानाय नङा रायजोफोर खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय थांनाय 2027 जानुवारियाव जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन आरो बे बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनायनि आन्दोआव लाखोमानानै दोननाय माबा मोनसे बाथ्राफोर दं नामा आरो बे लाखोमानानै दोननाय बाथ्राया माबेबा मोनसे समाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि मेगननि नोजोरनि सिगाङाव जुदि फोरमान होजानाय जायोब्ला बे बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनानै लाबोग्रा माखासे जों बर' हारिनि लिडार दैदेनगिरिफ्रा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरजों होसोजानायनि मोनसे फाला फैगोन नामा दिनै जाय माखासे बर' लिडारफ्रा गावबागावनि व्यक्तिगत सार्थबादिखौ मोननो थाखायनो जोंनि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेनखौ दिनै आन्दोआव फानबोदों बेबो रोखा फोरमान जादों बे थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो आरो जोंनि बे बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि माखासे सानैसो गोख्रों दैदेनगिरिफोर दङ जाय दैदेनगिरिफ्रा जोंनि बे बर' माहारिखौ रैखाथि होनो थाखाय दावहा नांबोदों जोंनि बे बर' माहारिखौ बे बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि महरै दानानै गालांनो दिनै दावहा नांबोदोंमोन बैफोर माखासे लिडार दैदेनगिरिफ्रा थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय जेब्ला जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैदोंमोन बै माखासे लिडारफ्रा दिनै गावबा गावनि बेनिफिटनि थाखाय गावनि गोसोनि लुबैनायखौ जाफुंहोनो थाखायनो जोंनि बर' हारिनि माखासे बर' फिसाफोरनि बेसेनफोरखौ दिनै मिसइउज दिनै आन्दोआव फानबोगासिनो दङ दिनै जाय लिडारा जों बर' हारिनि थाखाय मोजां सिमां सुजुनानै मोजां बाथ्राफोरखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनि खोमायाव खोनासंहोयोमोन बे लिडारा जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव फैनानै बै जोंनि बर' फिसाफोरखौ दिनै हालाय हाफाय खालामफैदों दिनै जोंनि जाय हाखौ रैखाथि होनांगौनि थाखाय रैखाथि होनो थाखाय बिखुङाव ओंखाम थफ्ला बायै दावहा नांबोदों बै बर' फिसाफोरा दिनै जोंनि माखासे बर' हारिनि सेल्फिश थगायसुला गावनिखौल' मोनबानो गोजोनग्रा लिडारफोरजोंनो दिनै पलिटिकेलि सात जाल्ला अयथासार खालामजानायखौ जों दिनै नुनो मोन्दों दिनै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रानो गावनि हायावनो गावनि लिडार दैदेनगिरिफोरजों होखारजानाय माखासे लासिं सिं नुथायखौ बे प्रमोद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव जों दिनै नुनो मोन्दों अब्ला जोंनि बर' हारिया माखौ लानानै दिनै दावहा नांबोखो जेराव प्रमोद बर' बिथाङा गावनो जोंनि बर' हारिनि गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनो मोननाय अब्ला प्रमोद बर'आ जाय समाव लिडिं खालामदोंमोन बै समाव रायजो राजाफोरनि सिगाङाव बेसेबांबा गेदेर बाथ्राफोरखौ दिनै बुंनानै समायखिरा लाबोदोंमोन बै बिनि बुंबोनाय बाथ्राफोरा दिनै गासिबो फैमाल आरो बे पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैखांनानै प्रमोद बर' बिथाङा जाथावथारै गनायजाथावै माखासे बाथ्राफोरखौ बुङै रायजो राजाफोरखौ बुरखायनो नाजानाय आरो दिनै प्रमोद बर' बिथांनि थगायनाय माखासे रावफोरखौ माखासे बर' फिसाफ्रा फोथायनानै बिखौ थुलुंगा होबोदोंमोन प्रमोद बर' बिथांनि बे पलिटिकेल गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव जों बर' फिसाफ्रानो इभिक्सन खालामजागोन जों बर' फिसाफ्रानो गावनि हानिफ्राय सात जाल्ला अयथासार खालामजागोन बे बाथ्राखौ मालाबाबो सिमाङाव सानाखैमोन नाथाय दायो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गावबा गावनि मेगनजोंनो नुनो मोन्दों दा दिनै नोंथांमोना मोनसे भिडिअखौ नायनानै ला आरो गोबां बाथ्राफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों मोनदांथिनानै बुजिनानै मोननो हागोन नोंथांमोना बे भिडिअखौ कमप्लिट नायजोबबानो जाबाय गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि दुलाराय बर' फरायसाया हाथियार गैया सोरखारनो गथायनो थ' माखौ गथायखो नोंथांनि मियादि नङै हा नोंथांनि एक्स'नि हा 20 हा जोंनि ओनसोलाव थानाय सरकारि हाखौ आसाम सरकारनो बिथांमोना गथायनानै सारेन्डार जादों रायजोफोर प्रमोद बर' दैदेननाय एबसुआ जोंबो नायदों रायजोआ लुबैदों एनडिपिआ गुलि अरनानै सत बांसा लानाय मोनसे संगठन जोंनि सोद्रोमाफोरा थैगोन होननानै मोनथिनानैबो जों बेयाव खामानि मावदों जोङो सिस्टाराव जेब्ला फैबाय उदां मोनसे हादरनि थाखाय जोङो स्टेप डाउन जानो गोनां जाबाय आरो जों मानो गाहायाव फैबावनो जों फैया रायजोआनो जिहेतु आलादा रायजोखौ नागिरदोंबा रायजोआनो मेङाखैब्ला जों मानो मेंनो
बेबायदि थांखिजों जोङो गोसो होनानै रायज्लायदोंमोन रायजोफोर आरो बिदिनो जोङो गोसोखां बिलाइ भारत सरकारनो गथायदोंमोन जाय गोसोखां बिलाइनि नाम्बार 1 दाव आलादा रायजोनि पइन्टआ लिरखांजादोंमोन सेबखांजादोंमोन बिदिनो गोबांथार मोजां मोजां पइन्टसफोर बर' रिजिमेन्टनि बाथ्रा बेयाव लिरनाय दङमोन जोबथारनायाव लिरनाय दङमोन जे जेसेबांखिनि दायफोर दङ गासैखौबो क्षमा मोननांगौ होननाय मोनसे पइन्ट आरो बेखौ जों जेब्ला गोसोखां बिलाइखौ गथायदोंमोन सोरखारनि व्यक्तिनो बै व्यक्तिया बुंदोंमोन जों जेब्ला सोंदोंमोन क्षमा मोननायनि बेलायाव बिथाङा स्पष्ट मोनसे बाथ्रा बुंदों दिनै आदा फुंखा दांदों बोराबलायबाय नांज्लायबाय जोङो गोरोबनांगौबा बिथाङा आंखौ क्षमा होनांगोन आं बिथांखौ क्षमा होनांगोन अब्लासो जोंनि गेजेराव रियेल गोरोबनाया फैगोन थ' गोरोबथायाबो बेबायदिनो फैयो एनडिएफबिआबो भुल मावदों भारत सरकार आरो आसाम सरकारनि सायाव एनडिएफबिआ भारत सरकार आरो आसाम सरकारा एनडिएफबिनि क्षमाखौ क्षमा होनांगोन भारत सरकार आरो आसाम सरकाराबो बर' जाथि बा एनडिएफबिनि सायाव गोरोन्थि मावदों भुल मावदों बेखौ एनडिएफबि आरो बर' जाथिया क्षमा होनांगोन अब्ला गोरोबलायनाया फैगोन अब्ला गोरोबथाया जागोन होननानै जोंनो एग्जाम्पल होदोंमोन नाथाय दिनै जोङो गोरोबथानि उनाव क्षमा मोनाखै बेवहायनो जों बुंदों जोंनि लुबैनाय बायदि बे गोरोबथाया जायाखै जों जेसेबांबा गोजौआव मेम'रेन्डाम सेबखांनानै होदोंमोन जोंनि बे हा-हुखौ जोंनि ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगोष्ठी बेंगलि सान्तालि आदिबासि गरखा गासैखौबो जोङो रैखाथि होनानै दैदेनलांनो थाखाय जोङो गोसोखां बिलाइ होदोंमोन नाथाय बे गोसोखां बिलाइया थेर बेथेर जादों सोरनि थाखाय जाय व्यक्तिया बै समाव आलादा रायजोनि सिमां नुहोनानै नोंथांमोननिफ्राय थाखा रांखावरि नोंथांमोनखौ मुभमेन्टआव बाहागो लाहोदोंमोन प्रमद बर' बिनि थाखायनो दिनै थेर बेथेर जादों होननानै जों बुंनो हादों समनि बारनायजों लोगोसे पृथ्वीयाव खुनु बेबायदि एग्जाम्पल गैया सागान होनायनि उनाव सिगनेसार खालामनायनि उनाव बबेबा सुक्तिकारिया जोबथेसालियाव थानांनाय गैया बेबायदि एग्जाम्पल खालामनोनो मोना थेवब्लाबो दिनै मानो जादों मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बै समनि प्रमद बर'आ आलादा रायजोखौ सुथुरनो फानदों नोंनि आंनि जि मोनसे गोथार सिमां जाय सिमांखौ हमथाबनानै सुजित नार्जारि बड'फा बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोननि गोथार सिमांखौ सुथुरनो गथायनानै बिथाङा सारेन्डार जादों बिनि थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनैसिमबो गवाखै आरो जोबनायनि लामायाव गैया दिनै एनडिएफबिनि केसआ नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों बावैसो समनि सिगां बाथाखौ हमनानै दिनै जेलाव सोफाफिनदों बिथांखौ जेलाव दलद दोनाखै बिथांनि केसखौ गोरानिफ्राय गोरा खालामसिनदों एनआइए फार्स्ट ट्रेकआव लाबोनानै बिजिरनानै बिथांमोनखौ फासि होनो नागिरदों जिउ जोबजासिम जोबथेसालियाव दोननो नागिरदों गोरोबथाजों जुदि गयोमोनब्ला प्रमद बर'जों गयोमोनब्ला बिदि गोदानै हमजानाय नंलियामोन जोंनि सेंग्राफोरनि केसफोरा दिनै उइथड्र जानांगौमोन नाथाय दिनै जों बेबायदि जारिमिनबो नुबाय कर्टआव थांनो रांखावरि गैयिनि थाखाय गावखौनो जिउ फोजोबनानै लादों फासि जानो गोनां जादों एक्स एनडिएफबिफ्रा केसनि प्रेसाराव बेबायदि जारिमिनाबो जोंनि गेजेराव बारदों बेवहाय जोंहा नैबे सोलिफुनाय गभर्नमेन्ट अर्थात प्रमद बर'नि सायाव 1 इन्सिबो जोंहा फोथायनाय गैया जोंनि जेंनाखौ फोजोबनो हागोन होननानै आं मोनसे बाथ्रा नोंथांमोननो फोरमायनो हास्थायदों 2003 मायथाइयाव बिएलटिआ आदामोना बिटिसि सक्ति खालामबाय जा सन्जीब आदामोना बिथांमोनाबो बिएलटि बेकग्राउन्डनिफ्राय बिथांमोनाबो हाथियारनि संग्राम खालामदोंमोन गोरोबथानि उनाव क'क्राझाराव बिथांमोना गासै हाथियारखौ गथायदों भारत सरकार आरो आसाम सरकारनो एनडिएफबिआबो हाथियारनि संग्राम खालामनाय गोरोबथानि उनाव जोंनि हाथियारखौबो जोङो जेराव सासेबो जोंनि मुभमेन्टआव लोब्बा गैफाया जोंजों दुखु दाहा लायाखै बैबायदि जायगायाव अर्थात गुवाहाटियाव मोनसे जिएमसि होननाय जिएमसिनि मोनसे अडिट'रियामाव जोङो हाथियार गथायनो गोनां जादों रायजोफोर बेखौबो जों दुखु मोनखादों बिएलटिआ गावसोरनि मुभमेन्टनि समाव रायजो राजाफोरा जायफ्रा बाहागो लादोंमोन बयखौबो लाफानानै हाथियारखौ गथायनो मोन्दोंमोन नाथाय एनडिएफबिआ बेखौबो मोनाखै दुखु गोनाङै मोनसे हलनि सिङाव जों गथायहैनो गोनां जादों स' बे गोरोबथानि मोनसे नियम रायजोफोर नोङो मोनसे गोरोबथा खालामबा नोंनिखौ गथायनो गोनां जायो आरो ओइदिनखालि बुंनो गोनां जायो जोङो आख' बार बे लामायाव जों दावगाफिनलिया बेबायदि जों हाथियारखौ गथायबाय बे गोरोबथानि मोनसे नियम सैथो बाथ्रा बियो बिथांमोना माखौ होना सारेन्डार जादों बिटिआरनि 7.2 आव मोनसे क्लज दङ बेयाव लिरदों स्पष्टयै बिटिआरनि जेसेबांखिनि ग्रेजिं लेन्ड फरेस्ट लेन्ड गभर्नमेन्ट लेन्ड बे गासै लेन्डखौ आसाम सरकारा लाफिननाय जागोन होननाय मोनसे दफा दङ नंगौना नङा आदा बेबायदि दफा दङ आरो जों थोंजोङै दिनै बुंनो हायो दुलाराय बर' फरायसाया हाथियार गैया सोरखारनो गथायनो थ' माखौ गथायखो नोंथांनि मियादि नङै हा नोंथांनि एक्सनिया हा तौजी हा जोंनि ओनसोलाव थानाय सरकारि हाखौ आसाम सरकारनो बिथांमोना गथायनानै सारेन्डार जादों रायजोफोर प्रमद बर' दैदेननाय एबसुआ आलादा रायजो बर'लेण्डखौ नांलिया होननानै फाइनेल एन्ड कमप्रेहेनसिभ होननानै बिथांमोना फुल स्टप होनानै सारेन्डार जादों सोरखारजों रायजोफोर दिनै फोरमान आं होगोन जोंनि हाखौ दिनै गथायखांनायनि उनाव सरकारा मियादि नङै हानि अनगायै खाजोना लालिया मानो लाला नोंथाङा जुदि एक्सनिया हा दङमोनब्ला नोंथाङा बेयाव जुदि गय गायनानै दोनदोंमोनब्ला नोंथाङा जुदि तौजी हा दङमोनब्ला बे हायाव नोंथाङा जुदि माइ गायनानै जादोंमोनब्ला नोंथाङा थां आं बुंनाया सैथोना मिसा मजादारनियाव थां खाजोना होनो लागोन नामा नोंनि मियादि नङै हानि खाजोनाखौ दिनै सरकारा लालिया मानो लाला
बेखौ प्रमोदा सरकारनो गथायखाबाय बेखौ होनानैनो बिथाङा सारेन्डार जादों एकमात्र बिटिसिनि चिफ जानो थाखाय मोनफ्रोमबोनि सिमांखौ थेर बेथेर खालामनो थाखाय नोंनाखौ सुनाखै जोंनाखौ सुनाखै बियो जोंनि हाखौ आसाम सरकार आरो भारत सरकारनो गथायदों गिलु बालु आं दहायबो बुंदों सैथोआ जेदों दोङो न'जों थाङोब्ला जाथिखौ गाबथानो हागोन बेखौ नोजोर होनानै एक्स एन दिब्या दिनै दावगादों राजनितिकआव हारिखौ फोथांनो थाखाय जोङो राजनितिकआव ओंखारनो गोनां बायद' जादों रायजोफोर 15 इयार्स बिपिएफनि जि सासन हाग्रामा महिलानि दैदेननाय बेयाव जोंनि बर' फिसाया रावबो गावनि जायगायाव जिसिबिजों न' सिफाय जायाखैमोन सिफाय जादोंमोन मोजां रायजोफोर सिफाय जायाखैमोन मानो सिफाय जायाखैमोन जों एक्स एनडिएफडि आरो एक्स बिएलटिआ हा होग्रा जोङो हा सिख'ग्रा नङा एग्जाम्पल जोङो उदालगुरि जोबनायनिफ्राय गहपुरसिम लाख बिगा हा बर' रायजोनो हगारनानै होदों बाक्साफोराव गोबांथार बिजाबफोर आदामोनानो हगारनानै होबोदों जों हा सोरजिनानै होदों रायजोफोर दिनै बर' हारिया बे हायाव हानि थागिबि जोंनि आबै आबौआनो बे हायाव जिब जुनारजों दंफां लाइफां दाननानै मानसि थाजानाय खालामदों सोदोमस्रि सोरजिहोदों जोंनि हारियानो दिनै जों हानि फिसा जानानै बे हानि थागिबि जानानै जोङो गावनि हायाव दिनै आलाय सिलायै न' बां सिफायनानै होखारजादों बेसे दुखुनांथावना बियो मानि थाखाय जादों राजखान्थिनि थाखाय जादों माबायदि राजखान्थिनि थाखाय गोहो गैयै सासे गोहो गोलोमदों बर' बिमाखौ अननाय गैयै सासे बेक्तिया जोंनि सासन बेबस्थायाव जिरायना थानायनि थाखाय जादों नोंथांमोननि बे समाजनि फेरेंगा बिथाङा दिनै फरेस्ट इएम जानायनि थाखाय बर' बिमाया दिनै हालाय सिलाय गावनि हायावनो जानो गोनां जादों रायजोफोर मिसा बुंनाय बाथ्रा नङा बियो दिनै नोंथांमोननि सेर सेर दिनै होखारदों मानो होखारदों आं दहाय बुंनाय बायदिनो नाथाय बे हाया बिगोमा दोङो नोंथाङा बेयाव गय गायनानै जादों नोंथाङा बेयाव माइ खेथि खालामनानै नोंनि न'खरखौ फोथांदों नोंनि न'खरखौ सालायदों दिनै बे हाखौ सरकारा लानो नागिरदों मानो लानो नागिरदों का होननाय जे मोनसे आयेन भारताव फैदों जाय आयेना बिराद गिलु बालु आरो बे आयेनखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों भारताव गोबांथार आलादा रायजो दङ गुबुन रायजोआ मानि दामानि आंनि आसामाव आं गिबिसिन बे आयेनखौ मावफुंगोन होननानै बिथाङा बुंदों आरो बे आयेनाव मा दङ बे कानि गेजेरजों बुहुमाव थानाय गुबुन गुबुन हादराव थानाय बांलादेशआव थानाय पाकिस्तानाव थानाय आफगानिस्तानाव थानाय म्यानमाराव थानाय हिन्दु फोथायारिफोरखौ लाबोनानै जोंनि जायगायाव दोननो नागिरनाय बे आयेना काया दा बे आयेनखौ मावफुंगोन होननानै जुदि आसाम सरकारा बुंबायब्ला दिनै लाबोयोब्ला बहा दोनगोन गुवाहाटियाव जायगा गैया मंगलदैयाव जायगा गैया बरपेटा रडआव जायगा गैया दिसपुराव जायगा गैया नोंथांनि आरो आंनि बे हायावनो लाबोनानै दोनफैगोन रायजोफोर अब्ला जोंनि हाया दिनै राजखान्थिजों रैखाथि गैया जादों नंगौना नङा जों जोंनि जायगायावनो दिनै आलाय सिलाय जादों रायजोफोर आरो बेखौ नुनानै नोजोर बोनानै एनडिएफबिआ गोदोबो जातिखौ फोथांना लाखिनो थाखाय बिखा फोरदानानै जिउ बावबोखादों दिनै जोङो एक्स जाबाय हाथियारखौल'सो जों सरकारनो गथायदों मोनफ्रोमबो थांखिया उइदाउट हाथियारखौ नागारनानै गासैबो दिनै जोंजों लोगोसे गोथाङै दङ रायजोफोर बेखायनो दिनै जों जातिखौ बिपदआव नुनायखाय बिनि जेंना फोजोबनायनि राहा लामाखौ नागिरनानै जोङो राजखान्थियाव दिनै मोन्दों राजखान्थिया जुदि जोंनो बे समखौ लाबोदोंबा गोरों आरो मोजां जोंखौ मोजां मोनग्रा राजनितिखौ जों नागिरनांगोन बेखौ बबेजों थाङोब्ला मोनगोन राजखान्थियारि जेंनाखौ जोङो सुफुंनांगौनि थाखाय जों खामानि मावदों रायजोफोर दिनै जों गोरों जानाया मोजां राजखान्थिखौ नागारनानै जोङो मोनसे जायगायाव गसंनानै थानोबो हाया राजखान्थिखौ नागारनानै जोंनि हां लानायाबो उसुबिदा जायो बेवहाय जों राजखान्थियाव थाथारनांगोन आरो बेखौ जोङो गोरों बायदि गियानि बायदियै सिन्था खालामनानै बेयाव बाहागो लानांगोन रायजोफोर बर'फोरा अर्थात बे क'क्राझार समस्तिया दिनै गोरों बायदि बाहागो लायैनि थाखाय जोङो 10 बोसोर एमपिखौ खोमाखाबाय जायहा डुप्लिकेट सार्टिफिकेट लानानै गोरों बायदि बे राजनितियाव बाहागो लानांगोन कारण राजनितियानो जोंनि गासैबो बियो जुदि गोरों मानसिनियाव गैयाबा बे राजनितिनि सिङाव थानाय फोरजाफोरा दुखु दाहा मोननांगौ जायो दिनै प्रमोद बर'आ राजखान्थियाव जिरायनाय लोगो लोगोनो बर'आल' दुखु मोनाखै बेयाव थानाय गथै जाति जनगोष्ठीफोरा दिनै दुखु मोनदों बेंगलिफोरा दिनै बेफार खालामना जाग्रा मोनसे हारि बिथांमोननि बेफारनि अबस्थाया दिनै बेसेबां बागायाव गोग्लैलांबाय बायनाय फाननाया गैलिया दिनै जोंनि सेंग्राफोरा साख्रि मोनोमोन गोदो थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडआव दिनै सासेबो साख्रि मोनलिया मानि थाखाय जादों राजखान्थिया दिनै मोजां मानसिनि आखायाव गैया बेवहाय जों नुदों 15 बोसोर गोगोम मोनसे राजखान्थि खालामबोनाय सासे व्यक्ति मानसि अनग्रा हा अनग्रा जोंनि बेकार सुबुंफोरनो साख्रि होग्रा व्यक्ति बेनो जाहैबाय बिपिएफ हाग्रामा महिलारि बेवहाय जोङो नोजोर बोदों एनडिएफबिआ जों आरो रिजायदों इउपिपिएल आरो बिपिएफखौ मजों थाङोब्ला जोंनि जाथिया थांनानै थागोन माजों थाङोब्ला जोंनि आबै आबौआ
बुरै अवस्थायावबो पुलिसजों फरेस्टारजों बुजानो गिनानै खारथिंबायनो नांनाय नङा बेखौ जों नोजोर बोदों माजों थाङोबा जोबथेसालियाव थानाय दैदेनगिरिफ्रा उदां जागोन बेखौ जों नोजोर बोदों माजों थाङोबा उदाङै थानाय एनडिपिफोरनि केसफोरा उइथ्र जागोन बेखौ जों नोजोर बोदों रायजो आं सानसेखालि प्रमद बर'खौ सोंदोंमोन जे बिटिआरनि एमअएसआव सागान होनाय रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिमबो जेलाव दङ नोंथाङा मा सानदों होननानै बिथांखौ कुइसन खालामदोंमोन बे शाहजाहान आलिया इउपिपिएलनि केन्डिडेट मथंगुरि समस्तिनिफ्राय अब्ला प्रमद बर'आ बुंबायनो सिदा सिदा नोंथाङा सासे जेननाय व्यक्ति नों सिरि था जेलाव जायफोरा दङ बिसोर जेलावनो थाथों आरो जेलावनो सेवथों होननानै बिथांनो फिननाय होदों अब्ला बै शाहजाहान आलिया बागदावखांदोंमोन मानो बेबायदि बाथ्रा बुंखो इसिबां गोबाव दिनै जाथिखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय सासे दैदेनगिरिखौ नों प्रमद बर'आ मानो बिदि बुंखो बियो सिन्ता खालामदों गावनि मानसिखौनो जुदि इसिबां गाज्रि बुंबायब्ला नोंनि साननाया जुदि इसिबां गाज्रिब्ला आं सासे माइनरिटि कमिटिनिफ्राय फैनाय आंखौ नोङो माबायदि मोजां मोनगोन हैदिनानिफ्राय बे शाहजाहान आलिया इउपिपिएलनि केन्डिडेट मथंगुरिनि बिजाथिया बिनिफ्राय साननायखौ दोरोदनो हमबायनो प्रमद बर'खौ बिथाङा गाज्रि मोननो हमबाय आरो लासैनो बिथाङा थ्रोबै बिपिएफआव जइन जानानै बे सैथो बाथ्राफोरखौ फोरमायदों बेवहाय जोंहा इउपिपिएलजों फोथायनाय गैया जयन्त बसुमतारी एमपि जानानै थांबाबो जोंनि दैदेनगिरिफ्रा गनाय नङा आरो लेटेस्टलि आं मोनसे मोनदों बाथ्रा इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि आफादगिरि नेहाथारि गासैबो दैदेनगिरिफोरा प्रमद बर' बिथांखौ लोगो हमदोंमोन बेयाव जेब्ला केसनि सोमोन्दै सोंदों स्पष्ट बाथ्रा बुंदों प्रमद बर'आ आंथ' बरननो हाया माने गोसो गैया बिथाङा हायो जों मोनथिगौ बिटिसिआ मोनसे स्ट्रं मोनसे काउन्सिल बेयाव एसेम्बलि दङ बेयाव सावरायलायनाय जायो बेयाव आयेन बनायनो हायो बे काउन्सिलाव रिजलिउसन मोनसे लानानै भारत सरकार आसाम सरकारनो हरनो हायो जे गोरोबथायाव सागान होनाय एनडिपिनि दैदेनगिरिफोर दिनैसिमबो जेलाव दङ जाय गोरोबथाखौ नोंथांमोना शान्तिनि गोरोबथा होनना बुंदोंमोन बिथांमोना दिनै गोरोबथानि उनावबो शान्तिखौ मोनाखै रंजानो हायाखै नोंथांमोना बिथांमोनखौ शान्तिनि खाथिराव उदां खालामनांगौ होननानै काउन्सिला रिजलिउसन मोनसे लानानै लिरनानै हरोबा गाबोननो गयो रायजोफोर बेखौ खालामाखै बिथांमोना गोसो गैया बेखायनो जों बुंदों बिथांमोना बरननो दिहुननो गोसो गैया उदां खालामनो गोसो गैया दिनै रन्जन दैमारि सारखौ बयबो लुबैदों बिथाङा हाग्रा बंग्रा थानानै जाथिनि मानसिफोरा मोनाखै मा सिमां दङ इसिबां गोदोर थांखि लानानै संग्राम खालामनाय दैदेनगिरि बयबो खाथियाव मोननो लुबैयो गजानो लुबैयो थ' बेबायदि मोनसे रायजोनि आरो नोंनि आंनि आखाखौबो दिनै प्रमद बर'आ थेर बेथेर खालामगासिनो दङ बेवहाय आं खावलायगोन गोबांथार बाथ्रा बुंबाय गासै बाथ्राफ्राबो दिनै सैथो मोनसेबो बाथ्रा जों बनायनानै बुङाखै जोंनि हा हुआ दिनै रैखाथि गैया जादों मियादि नङै हाया दिनै खाजोना लाजायै जादों बेफोर गासैनिबो दायनिगिरिया प्रमद बर'